Hey guys, Khulumbai nwngthang kau ni gumun moनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो बिराद मोनसे स्पेशल दिन दिनैयो जोंनि थाखाय स बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला गाइस नायलांबाय थादो दा मा होनो थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नाजों अलकबि ओमफ्राय बाथोन दावदै ओमफ्राय भिन्डि फ्राय स्पेशल दिनानो जाहैबाय जोङो गुबुन न'आवहाय थाहैसिगोन आरोना जों थानाय न'आ 2 BHK नालाय ओमफ्राय दा जोङो 3 BHK न' लाबाय ओमफ्राय बेयावहाय थांसिगोन आरो ओमफ्राय बेनि थाखायनो माखासे शपिं खालामनांगौ दङ मा बायनांगौ मा थिक खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना स बेनि थाखायनो नै दायो लावदुमजों आंजों थांगासिनो आरोना आयौ बिराद खामानि दंथारो जोंहा बैसा जाम ओमफ्राय मोनसे बुस्थु गाइस नै फ्रेन्ड्स स्पट बा बेयावहा मा लोगोफोरल' थायो नामा हा इयो अनलि लोगोफोर नामा फ्रेन्ड्स स्पट जे लोगोनि अनगा जेबो थानो मोना इयाव नामा नै दा माबा बायगासिनो जोङो लाइटफोर हल्डार लाइटआ नै माथो जि हालकाथार एथ' इमान हालका न ওজনে নাই आंनिया वेट मेशिना जोब्बायना बेटारिया इखौबो लाखाबाय नै एसिनिखौसो होबाय थायोमोन आं बेनो जाबाय दे दायो जोङो आरो मोनसे बुस्थु लाबोनांगौ दङ आरोना बावदोसो कलिं बेला बियो itu gomer apa? Itu suaranya ganti sini kan kayak apa bu? Jadi voltage itu belik asli. Dia kayak nama? Itu apa? Suara langsung ya? Oh betul. Rona. लाइट ग्रीन खौ मोजां नुदों ओइ टप मिडलखौ नैखौ मोजां नुदों ओमफ्राय नङाबा नैखौ आं चुज खालामनाय कालारखौ नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनासै लाइट ग्रीनखौहाय चुज खालामदों आरोना आङो एसे इउनिकै ओमफ्राय नोंथांमोना मायो मोजांसिन जागोन बेखौ खिथाहरलाय गोदान रुमनि थाखाय ओमफ्राय नै न'नि कालारखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव सफानि जिखौ सेलेक्ट खालामदोंमोन आरोना जोङो दखानाव फैनानैहाय नैबे ग्रीनखौ सेलेक्ट खालामबाय आङो ओमफ्राय दाख्लैनि भिडिअ नोंथांमोना आं नैबे ग्रीनखौ सेलेक्ट खालामनाय खिथादोंमोन ना ओमफ्राय बेखौ एसे भिडिअआवहाय एसे गल्डेन टाच थानायखाय माने एसे फुस्लांस्लां नुदोंमोन नालाय बेनि थाखायनो नैबे एसे डार्कखौहाय चुज खालामबाय आरो आं ग्रीनखौ स्टेन्डार्ड नुयो आरोना बे कालारखौ बिराद मोजां मोनो आं दा गाइस आं बेखौ जानो बिराद गोथाव मोनो पाफकर्नखौ नै लाखाबाय थांगासिनो दायो रुमावहाय मा आर्टिफिशियल ओमफ्राय नोंलाय ओइ नामायनिया आंलाय आंखौसो होनदों सानदों गाइस दायो रुमाव मोनफैबाय ओमफ्राय रुमाव मोनफैनानै आंना पार्सेल मोनफैदों आरोना मोनथाम मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो दायो दिन्थिनो नै पार्सेलाबो बारा गिदिर नङा आरोना नै बे मोनसे ओमफ्राय मोननै दंबावो स' गाइस आङो ब्लाउस अर्डार खालामदोंमोन मिश'निफ्राय ओमफ्राय नोंथांमोना आंनि आइब्र'खौ बिराद मिन्थ'ना नुनो हागौ मानो होनना बुंबा आं दाख्लैयो माइक्र'ब्लेडिं खालामदोंमोन नालाय आरो खेबसेबाव 3 टाइम्सनि थाखाय आं सेटिं खालामबाय ओमफ्राय दा आं ब्लाउसखौ दिन्थिनो नागिरदों ब्लाउसआ जाहैबाय नै बियो रेड अरेन्ज एसे रेड बायदिबो ओमफ्राय अरेन्ज बायदिबो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे ब्लेक नैयो ब्लेक बिराद खम दामावनो मोनो गाइस मिश'आव
पेडेडखा आरोना अलरेडि पेड दंखायो बेयावहाय ओमफ्राय मोनसेया नै बे बेक साइडनि आखाइया इसांसां आंखौ देनां गानबा नुखागोन नोंथांमोना आं दा गाननो लैला ओमफ्राय बेयावहाय एसे माने फिसा इदि पेड दंखायो आरोना फिसा बारा मोजां नङा ओमफ्राय मोननैसो बुस्थुफोर लाभ आर्टनिफ्राय अर्डार खालामदों हलाय बेखौ कार्टुनखौ फिसाया अबेयो स' बेयावहाय लाभ आर्टनिफ्राय मोननैसो प्रडाक्ट्स आरोना मोननैसो माने 6टा वाव नुदों आंनि बेलेन्सखौ गाइस डेन्जारखा गैला बेयाव माने एसां डेन्जार आंलाय वाव नायनाय बेसे माबेसे डेन्जार बेलेन्स नायलाय आंनिया अरे ना हरना अरे ना हरनाय खेबसे हागोन आंनि बेसे ओमफ्राय बे प्रडाक्ट्सफोरा गाइस लाभ आर्टनि आरोना बेयो लिप्स चिक ओमफ्राय आइलिडनि थाखाय माने मोनथाम बुस्थुनि थाखाय फोनजायो आरोना बेफोरो गुस्थियाव खावलायाव ओमफ्राय नैबे आइलिडआवहाय स' कालारफोरा नै लाभ आर्टनि नै नोंथांमोना नुगोन आंनि आसुगुरखौ इगनर खालामगासिनो आङो इदि खालामनानै जस'जोबदो ओमफ्राय नैबेयो कालारा ओमफ्राय नैबेयो इनो सेम फैबाय नामा नैजो मोननै फैबाय खोमा एखे हरफ्लांबाय आं ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो आखायावनो लगायनानै दिन्थिगोन गाइस आं बख'जोब्बाय आरोना ओमफ्राय मोननै सेटआ सेम फैदो नैबेदो सेम नंगौना नङा सेमानो खोमा सेम नैबेजों बेजों सेम ओमफ्राय नैबे नैबेजों सेम फैफ्लांबाय आरोना बे बेलेग गासिबो बेलेग दायो दिन्थिगोन नैबे कालारखौहाय आरोना नैबे मा कालार वाट्स मिसले बेनि कालारा आरोना आं इयाव होनानै देखायनोसै दे नै बेबायदि कालारनि आरोना निउड कालारनि आं दा बुस्थुखौ गाननानै दिन्थिगोन नोंथांमोननो एसे पिंकआव आरोना स' आं बिदिनो लगाय नोंथांमोननो दिन्थिनो नोंथांमोना थाथ' स' गाइस आं दायो कालारखौ लगायजोब्बाय आरोना नै कालारा बेबायदि सेटनि आरोना बेखौहाय गुस्थियावबो खावलायावबो ओमफ्राय मेगन आइलिडआवबो फुनजागोन आरोना स' नैबेबायदिनो कालारा आं बे गासैबो निउड शेडखौहाय मोजां मोनजोबो स' बेखायनो आं बेखौ बिहरजोब्बाय आरोना ओमफ्राय दा आङो गुस्थिखौ हुगारगोन ओमफ्राय बेनि उनावहाय आं फोननानै दिन्थिगोन नोंथांमोननो माने वेट वाइप्स लाबोबाय हुगानोसै गुस्थियाव माबादोंमोन ना आंनि आइनायालाय स' गाइस नै आंनि गुस्थिया लिपस्टिक गैला आरोना दा ओमफ्राय आखायाव थानायखौबो हुगानोसै आङो ओमफ्राय आङो एसे निउड कालार एसे पिंकिस निउडखौ फोनसै आरोना दा स' आङो दायो किस एन्ड टेल नैबे शेड नाम्बारखौहाय फुनगोन आरोना नै मोनसे माबा थाबावो ओमफ्राय दा इखौ गुस्थियाव फुनग्रोनोसै फार्स्टआव बरिया निउड सेट जादों नै ओमफ्राय एबार खावलायाव आंना दहाय फुङावनो देलायनाय दंमोन आरोना ओमफ्राय इखौ माने पाउडार होयिनि सिगाङावनो जेब्लानाखि फाउन्डेसन होखाङो अब्लानो बे माने एसे गिसि टाइपनि नालाय माबाया ड्राइ ब्लासारा नङा नालाय बे मा होनगोन क्रिमि बेसनि स' बेखायनो इखौ जास्ट बिदि ब्लेन्ड खालामनांगोन आरोना स' आंनियाव दायो अलरेडि पाउडार दं नालाय बेनि थाखायनो एसे नुदो नै बेखौ फोननानैसै आं बेखौ माने पाउडार फोननि सिगाङावनो फोननांगोन आरोना
नों नुवाखै नामा आंखौ भिडिअ बानायनायखौ ओमफ्राय दा टाइम गैया नामा टाइम गैया थां ओमफ्राय दा आंनिया मेगनावबो अलरेडि फोनखानाय दोङो होमबाबो आं एसे फोननानै बिदि बुलायनो फोनना होनसै आरोना स' नै नोंथांमोना नुबाय खावलायनो थाखायबो जाबाय ओमफ्राय गुस्थिनि थाखायबो टेन दसेनो रेडि जाबायना नै माने इखौ पाउडार लगायनो सिगांनो लगायनांगोन आरो ना माने क्रिमी बेसनि नालाय क्रिम बेसनि स' गाइस नै नोंथांमोना एसेबाबो डिफारेन्स नुबाय गुस्थियै खावलाय ओमफ्राय मा होनो मेगनाव स' बेखिनियानोसै स' नोंथांमोनाबो जुदि अर्डार खालामनो गोसोबा आं डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन खालामबानो जाबाय